भिडिअखौ लाना फैलायबाय बिदिनोसै आरो गोदाव सोरावनो माथो खालामबावनो अब्ला नुजाफैलायबाय नोंथांमोनजों एसे ओरैनो मोजां गाज्रि खबर लालायनो होननानै बे लाइभ भिडिअखौ लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे दिनैनि लाइभखौबो सिगांफोरनि बायदि जोबजासिम नायदो आरो जाय बिथांमोना लाइभआव फैदों लाइक मोनसे होनानै बिदिनोसै आरो जेबो बिदि गोनां बाथ्रा गैया ओरैनो नोंथांमोनजों जास्ट सावरायलायनो नोंथांमोनखौ खबर लालायनो होननानै नैबे लाइभखौहाय लानानै फैलायबाय। नोंथांमोननि सापर्ट बिनो फैलायबाय नोंथांमोननि मदद बिनो फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना मदद खालामलांगोन सापर्ट खालामलांगोन होननानै गोदानब्ला साबसक्राइब खालामगोन होननानै नैबे लाइफआवहाय नोंथांमोननि सापर्ट मदद बिनो फैलायबाय। बिराद गरम जागासिनो दंना ससियेल मिडियाआव दायो फेसबुक इउटुब नायजायानो माथो ओरैबायदि गरम जागासिनो दं लाजिनाय लांबायसो आंथ' लाजिनायसो मोनदों दामानि नायनोनो ओरैबायदि गरम जागासिनो दं माने फेसबुक होन इउटुब होन माथो खालामनो जाय जेरै हागौ जागासिनो दं जाय जेरै हागौ फेमास जागासिनो दं मोजां लामाजों थांनायखौथ' रावबो बारा नायसनखाया नालाय थाब भाइरेल जाखाया नालाय मोजां खामानि मावग्रा मानसिफ्रा माथो खालामबावनो आरो जाय जेरै हागौ जानो होदो। खावलायो आङो जोंनि लाइमोनफोरखौ उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोना नुखाबाय दायो माबायदि सिटुवेसनाव सोलिगासिनो दं ससियेल मिडियाआवहाय जोंनि बर' आंगो जोंनि बिनानाव बिब' फंबाय नोंथांमोना नुबायानो थाखादों बेफोरनिफ्राय एसे गोजानाव थायोब्ला मोजां जागोन नामा मानो होनोब्ला मोनसे दागो नाङोब्ला माने दागोखौ खोमोरनो बहुद थान जायो नङाना दागोखौ माने खोमोरनो हाया बेनिखायनो आङो जोंनि बे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जास्ट खावलायनो सानदों आरोना माने मेसेज होनो सानदों नोंथांमोना लायोब्ला लादो लायाब्ला लादो माथो बुंनो आंथ' आरो इडुकेटेड मानसिबो नङा बेफोरबायदि माने फोरोंनोबो हाया बोसोन होनोबो हाया खिन्थु जास्ट खावलायनो सानदों आरोना नोंथांमोना नुबाय थाखादों दा माबायदि माने भाइरेल जागासिनो दङ बेफोरनि बिखय एसे जास्ट नोंथांमोनखौ खावलायनो सानदों जाहाथे बिदि दाजा मोजां खामानि मावनानै भाइरेल जा मोजां खामानि मावनानै आगान सुर गाज्रि लामायाव आगान सुरोब्ला नोङो थाब भाइरेलबो जागोन नोंहा मान सनमानबो थांगोन मान सनमानखौ जेब्ला गोमायोनानै थाङो अब्ला माब्लाबाबो मोनफिना सनमाना सनमानखा सनमाना जेब्लायबो गावनि आंगो थैजासिम नोङो मोजां सनमानखौ लानानै हाबा मावलाङोब्ला थैजासिम नोंखौ गोसोखांगोन गाज्रि मुं लानानै नोङो जुदि हरखाबै रुंसारि जालांब्लाबो नोंहा गाज्रि मुंसो मोनगोन बेनिखायनो खावलायो साफ्रोमखौबो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे बेफोरबायदि जाय जादों नोंथांमोना नुबोबाय थाखादोंना माबायदि माने बेसोर आरो माब्लाबाबो सोलायखाया माब्लाबाबो मोजां लामायाव फैखाया आंनि साननायाव माने बिसोरथ' आरो बेफोरबायदिनि लामानिनोखा खोमा नङाब्लाथ' लाजिनांगौना बेफोरबायदि माने बयबो माने ससियेल मिडियाखौ बयबो नायो जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो दाथ' नैबेनिफ्राय लानानै नैबेसिम एनड्रइड मबाइल बयबो नुयो खिन्थु थेवब्लाबो एसे बोरैबा नाङो आरोना बेनि थाखाय माने खावलायनो सानदों आरो आङो जाहाथे जाय जालांबायसै गोदानै आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा साबसक्राइबार नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना बेफोरबायदि दाजा जोंनि हारियाव माने ओरैबायदि गुलुं गुजुं जागासिनो दं दायो माने मा बोसोन होलांनो सानदोंथाय माबायदि बिहोमा होलांगोन इयुन जेनेरेसनखौ माने उन्दै दा जाखांफुनाय जोंनि फंबाय बिनानावमोनखौ माने नायजालानो आरोना ओरैबायदि माने आउट कान्ट्रिफोर बायदिसो जानो हमदों माने पस्ट होनायफोरा बेफोरबायदिखौ माने माबायदि फोसाबलांनांगौ बेफोरखौ एसे सानलायलायदो बिदि मानसिया बिदि लामायावनो थांखायो दाथ' आरो बिरादनो आंथ' नाम लाला दा माबा बिबारनो मा बुंनो दा इयुन जेनेरेसनखौ उन्दै उन्दै दा जाखांफुनाय फंबाय बिनानावमोना बेफोरबायदिखौ नुयोब्ला मा सानगोन दा नोंथांमोना एसे गावसोरनो बुजिलायदो
जाहाथे एसे जानला माला बेफोरबायदि गाज्रि लामायाव थांनांला, मोजां लामायाव आगान सुरनो नाजा। जोंफोर माने उन्दैनिफ्राय खस्थ' मोनबोनाय, जोंफोर बुजियो माबायदि सिस्टेमाव माने सोलिनो नांगौ। नोंथ' दा सेंग्रा सिख्लाना गोसोबायदि नोंथांमोना दा खामानि हाबा मावनो हायो। जेब्ला हाबा जागोन, गथ' गथाय खांगोन, बै समाव अब्ला नोंनि भिडिअ'खौ नुगोन, नोंनि पिकचारफोरखौ नुगोन, अब्ला नोंनि फिसाजोआ नोंनाव सोंगोन, आयै बियो नोंमोन ना, बाबा बियो नोंमोन ना होनना। होमब्ला नोंथांमोना मा जबाब होगोन, मा फिननाय होगोन? आइया मा खामानि मावबोयोमोन होननानै जुदि नोंनि गथ'आ ओमफ्राय बै समाव बेफोरबायदि जुदि जायोब्ला, मावोब्ला, होमबा नोङो बेखौ मा बिहोमा होगोन? बेफोरबायदि माने सानखांनाय फैयो आरोना आंनियाव। बेनिखायनो खावलायनो सानो उन्दै उन्दै जाखांफुनाय फंबाय बिनानावमोन, जाहाथे बेफोरबायदि गाज्रि लामानिफ्राय एसे गोजानाव थानानै मोजां खामानि हाबा मावनो नाजा। मोजां लेखा फराय। नोंथांमोननि गोबां गोनां जोंनि हारियाव, जोंनि बर' हारियाव नोंथांमोननि गोबां माने नांगौ जानानै दङ जोंनि हारियाव। माने मोजाङै मोजां फरायनानै मोजां मोजां माने नोंथांमोना डिग्रि लानो नाजा, मोजां मोजां फरायनो नाजा। जोंफोर खस्थ' मोनबोनाय उन्दैनिफ्राय जोंफ्रा जेबो रेकर्ड गैया दै बेफोरबायदि। आंथ' आरो ससियेल मिडियाखौनो मोनथियामोन ना, नै बारा गोबाव जायाखै। आरो जोंफोरो उन्दैनिफ्राय मबाइल दांनो मोनाखै। बिदिनो क्लास 6, 7 सोनिफ्रायसो माने मबाइल दांनो मोन्दों। एबो किपेड मबाइल फिसासा, एबो जेने तेने माने सेकेन्ड हेन्ड बायनानै होदोंमोन आरोना आंनि बाबाया बै समाव। जास्ट किपेडनि, एबो स्टारा थुबाबो जालायबावालै। बिदिथ' आरो नेट सेट गैया, ओमफ्राय केमेराबो गैया आरोना। बिदिनो आरो जास्ट फिसा किपेड मबाइल, बेखौ बिदिसो लाग्रोनो मोन्दोंमोन आरो। दानियाथ' माने डाइरेक्ट एनड्रइड मबाइल दांनो मोनो। गोबां मोजां गाज्रि नुयो। मोजांनि लामायाव थाङोब्ला मोजां जागोन, गाज्रिनि लामाखौ जुदि नागिरोब्ला गाज्रि जागोन। बेनिखायनो खावलायो गासिबो साफ्रोमबो मोजांनि लामायाव फै, मोजां लामाखौ ला। जेब्लायबो नाम मोनगोन, जेब्लायबो बाख्नाय जागोन, बयजोंबो अनजागोन, बयनिबो अननाय मोनगोन। मोजां हाबा मावोब्ला, मोजां खामानि मावोब्ला। आंनि बुंनायाव जुदि माबाफोर एना गोरोन्थि जादोंब्ला गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। नोंथांमोननिफ्राय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होनना आसा खालामो। मानो होनोब्ला आङो दा साननैसो माने ससियेल मिडियाआव ओरैबायदि नुबाय थादों, माने सानदों आङो इयुन माने जेनेरेसनावथ' आरो मा जाबावगोन, डाइरेक्टसो नुसिगोन जोङो। दानिफ्रायनो माने बेफोरखौ एसे फोसाबलांनो नाजायाब्ला, बिदिखौ चान्स होदाव, बैखौ चान्स होदाव, बिदिनो उनावहाय माने रावखौबो जोङो बांलाङोब्ला बादा होनो हाख'वा जाहैगोन। आंनि साननायाव बेफोरखौ नुहुरो। बिनिखायनो मा खालामनो आरो, जाय मानसिया बिदि लामाजों थाङो बे बिदिनोखा होननानै सानना लानांसिगोन माने बेखौबो जोङो बुंनांगोन आरो ने। माने मोजां गाज्रि बयबो नायजोबो ना। दाथ' आरो जोङो बयनिबो आखाइयाव एनड्रइड मबाइल बोलाबानो नुयो। बिनिखायनो मोजां गाज्रि नुयो। बिनिखायनो आसा खालामो दा जाखांफुनाय उन्दै उन्दै लाइमोन बिब' बिनानाव फंबाय आदामोन, नोंथांमोना जाहाथे ससियेल मिडियाखौ मोजां खामानियाव बाहायो, मोजां लामायाव लाङो। जोंनिया माने जोंनि बर' हारिया माने दासान्दि गोबां बेफोरबायदि ससियेल मिडियाआव गुलुं गुजुं जाबाय थानायखौ नुबाय थादों। जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आसा खालामो नोंथांमोना गावखौनो माने एसे सुद्रायनानै माने मोजां लामायाव लाबो। बेफोरबायदि पस्ट होनायफोरखौ माने माथो बुंबावनो आरो, जोंनि बयबो उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरा नुजोबो, गथ'निफ्राय लानानै गिदिरसिम नायोना दाथ'। बेथ' आरो दा नै माबा बिबार नै बिराद भाइरेल जागासिनो दं। मा बिहोमा होलांगोन दायो उनावहाय? गावबो हाबा जागोन सानसे, गावहाबो गथ' गथाय मोनगोन, होनब्ला बैफोरबायदिखौ उनावहाय मा फोरोंलांगोन? आंथ' फिसा जास्ट दासो चेनेलखौ खुलिजेननानै खामानि मावहांदों। आंहा माने बेफोरखौ बुंनो जेबो माबा गैयामोन, थेवब्लो आङो बांद्राय नुनायखाय एसे बुंनाय जाबाय आरो ना, नै आंनि चेनेलनि गेजेरजों। माने बांद्राय जादों, बांद्राय नुदों। मोनसे नङा मोनसे माने नुलांबाय थादों, जागासिनो दं बेफोरबायदि। बिनिखायनो माने जाहाथे दा जाथों आरोना। दानिफ्रायनो जुदि बेफोरबायदिखौ सासे हमनानै ला सासे गथ'आ
बिदिनो मबाइल नाया नङा बयबो मबाइल नायखायोना एनड्रइड मबाइल। दायो बे सासे गथ'आनो जुदि नोंनि भिडिअखौ नुबाय नुनानै जुदि बेबो बिदिनो भिडिअखौ नुलाङै बेबो जुदि सोलोंलाङोब्ला ओमफ्राय बेखौ नुना आरो बैबो सोलोंलाङोब्ला बिदिनो बांलांगोन आरोना। बेखौनो आसा खालामो जाहाथे मोजां लामायाव फैनानै मोजां बिहोमा ला मोजां मुं ला जेब्लायबो सनमान मोनगोन जेब्लायबो मुं मोनगोन। ससियेल मिडियाथ' दङना इउटुबाथ' रावनिबो बिफानि नङा होननानै नोंथांमोना इउटुबखौ फेसबुकखौ रावनिबो बिमानि बिफानि नङा होननानै जानला माला पस्ट होलाबाय थायोब्ला मा जानो सोर नायो गावनि हारियानो नुयो गावनि बर' सुबुङानो नुयो रावबोथ' बेलेग मानसिया नायाना नोंनि फट'खौ नोंनि भिडिअ'खौ नोंनि लेंगुवेजआनो बर'खा बर' मानसियासो नुगोनलाय सोरबा आउट मानसिया नुवाना नोंनिखौ। बेनिखायनो सोरबा बिमानि बिफानि फेसबुक नङा होननानै नोंथांमोना जानला माला पस्ट होबाय थाबाथ' जायाना। गोबां नुगासिनो दं जानला माला भाइरेल जालाबाय थानाय थानो हायिनि एसे बुंनाय जाबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा मोनगोन आसा खालामो। मानो होनोब्ला नोंनि भिडिअ'खौ रावबो गुबुन हारिया नाया नोङो रायलायनायानो बर'खा बर'आल'सो नायो आरो बेयाव गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो नुजोबथारो मा मोखांजों थायो न'खरावहाय मा मोखांजों माने नुजायो मा मोखांजों थायो गावसोरसो मिथिसिगौ आरोना। जोंहाथ' आरो बुंनो बेफोरखौ मोन्थाय गैया थेवबो रावखौबो मुं खारना बुङाखै दै गेजेरावसो ओरैनो माने जास्ट खावलायदों आरोना जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव लाइमोन नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि हुदानिफ्राय मोजां हुदायाव फैनो नाजा। मानसिया बयबो थैखागोन सानसे रावबो गवा नोंनि आइयाबो गवा नोंनि बाबायाबो गवा नोंनि आबैयाबो गवा नोंनि फंबायाबो गवा हारसिङै फैदों हारसिङै थांखानांगोन मानसिया सानसे बयबो थैखागोन। थैनायनि सिगां नोङो माबा मोनसे मोजां खामानि मावनानै गालां अरायबो नाम थागोन। जुदि नों जानला माला गाज्रि खामानि मावलांबाथ' नों बेनोसै आरो मोजां खामानि माने नोङो बिदि माने हानायसिम नोङो जेसेबांसिम माने मावनो हायो मोजां खामानि बेसेबांसिम माव आरोना। नोंहा जेसेबांसिम थांखि दङ होसोनो बेसेबांसिम होसो थांखिखौ सहैनो नाजा। बयबो सापर्ट खालामगोन मोजां लामायाव आगान सुरोब्ला बयबो मदद होगोन। बेनिखायनो खावलायो दिनैनि राजा गाबोननि फोरजा गोरिबा गोरिब थाबाय थाया माहाजोना माहाजोन थाबाय थाया। बेनिखायनो खावलायो मोजां लामायाव आगान सुरनो नाजा उन्दै उन्दै फंबाय बिनानाव साफ्रोमबो। दायो नोंथांमोना आंनि नैबे लाइभखौ नायबाय थादोंना नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। नोंथांमोना जुदि माबाफोर एसे बुंनायखौ बुजिदोंब्ला नोंथांमोना बुजिनानै लानो हागोन आङो मा बुंदों। जुदि आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा मोनगोन आसा खालामो। आरो दायो जाय बिथांमोना लाइभखौ नायगासिनो दं नोंथांमोना कमेन्ट खालामदो अननानै जादोंना जायाखै बुंनाया आरो भिडिअफोरखौ लाइक होदो। आंनियाथ' आरो जानला मालासो भिडिअ फैबाय थायोना बेयावहाय नैबे चेनेलावहाय बेफोरबायदि ब्लग भिडिअ माबा माबिसो फैबाय थायो। नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंखौ सापर्ट खालामनो हागोन मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ नायनो हागोन। आरो सापर्ट खालामनो लुगैयोब्ला गावनि फंबाय साननानै आंगोनि असे फंबाय साननानै नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना लानो हागोन। नोंथांमोननि गोबां सापर्ट नांगौ नोंथांमोननि अनसायनाय जेब्लायबो मोनलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। जेब्लायबो नोंथांमोननि सापर्टखौ मोनलांबाय थागोन आङो नैबे चेनेलावहाय आं जोबोद नोंथांमोनखौ थेंक इउ होनना बुङो नोंथांमोननि अनसायनाय मोनबाय थादों। खोथायाथ' जाहैबाय ससियेल मिडिया मा बुंबावनो ने जाय जेरै हागौ भिडिअ हगारदों जाय जेरै हागौ भाइरेल जादों। सोरबा सोरखौबा सोंखारिदों सोरबा सोरजोंबा कन्ट्रभारसि जादों बाथ्रा दान्थेलायदों। बेनोसै आरो दानि ससियेल मिडिया दानि नैबे समनि माने ससियेल मिडियानि जुगा आरोना दानि नैबे दा समाव सोलिबाय थानाया बोलाबानो माबानो बोलाबानो बैबेनो बोलाबानो बैनो मोजां निउसफोरखौथ' नायखाया नालाय भिउसफोरखौबो नाय नोंथांमोना मोजां माबा मोनसे निउसफोर रादाबफोर होदोंब्ला बेफोरनि भिउसखौ नाय आरो बेफोरनि भिउसखौ नाय माबायदि माने जिखावलायो भिउसआ। बेनिखायनो साफ्रोमबो उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोन जेब्लायबो साबधान जा गावनि बिमा बिफानि मुंखौ लाखिनो नाजा। जोंफोर खस्थ' मोनबोनाय उन्दैनिफ्रायनो बेनिखायनो नोंथांमोनखौ बेफोरबायदि जाजानो बायो। 25 बोसोरखौ जेब्लायबो खस्थ' खालाम 25 बोसोरखौ जिराय जिराय मोनजालांगोन।
जोंफोरबो फंसेबो बाथ्रा लायामोन बिमा बिफानि न'खरनि। दासो भुगिनांदों, दासो सोरांबानो लोगोफोरजों ज' ज' मा नायनोमोन। खिन्थु जोंनि टाइमाव बेल'मोन दि जोंनि टाइमाव माने आखाइयावहाय एनड्रइड मबाइल गैयामोन आरोना। बिदिनो किपेडनि मबाइलफोराव थायोमोन। बेनिखायनो बेफोरबायदि माने बांद्राय वाट्सएप फेसबुक बेफोरबायदिबो माने सालायनो मोनबोआखैमोन आरोना। दासो रोंजोब्बाय, दासो मोनजोबदों। बै समाव माने आंथ' फार्स्ट किपेड मबाइलसो लादोंमोन। सिम गैबावा बेबो, आरो सिमखौबो जानला मानला दिहुनना लानो हायामोन ना बै समाव। बेनिखायनो माने गिनो गोनांमोन। सिम थिम लायामोन, ओरैनो मेथाइ सेथाइ दामोमोन, मेम'रि बिदिया लायोमोन आरो फार्स्ट समाव। दाथ' दानि गथ'फ्राथ' किपेडनि मबाइल होनोब्ला मिनियोसो, डाइरेक्ट एन्ड्रइड। बेबो 7-8 हाजारनि नङा, 20-25 बेफोरबायदिखौसो। मोजां खामानियाव बाहायोब्ला मबाइलाबो जोबोद मोजां। गाज्रि खामानियाव बाहायोब्लाथ' आरो बुंनो नांला, साबद्रायबायसो। बेनिखायनो जिखुनुआनो जाया, बुस्थुआनो जाया मानो मोजां खामानियाव बाहायनांगौ दै नोंथांमोन। दिनैसिमबो क्लियार जायाखै, गगा मोननाया दिनैसिमबो मोजां जायाखै। ब्लग भिडिअफोर फैबाय थादोंमोन, नोंथांमोना नायदोंना नायाखै? मोजां मोनदोंब्ला नायब्लानो जाबाय, लाइक मोनसे होना होब्लानो जाबाय, आरो गावनि फंबाय साननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय दे नोंथांमोन, खावलायो आङो। कमेन्ट खालामदो नोंथांमोना। लाइभआवथ' मानसिफ्रा गोबाङानो दङ, कमेन्ट खालामाखै। कमेन्ट खालामलाय, नोंथांमोननो रिप्लाइ होनि आङो। नोंथांमोना आंनि बुंनायफोरखौ माबोरै मोनदों? आंथ' माने बारा बेफोरबायदि बुंनो रोङा दे। आङो जास्ट माने जेखौ नुबोदों मेगनजों, जेखौ हमदांना मोनबोदों बेखौसो बुंदों दै। आरो जाय नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय। मोजां मोनदोंब्लाबो साबस्क्राइब खालामनानै चेनेलखौ लादो, गाज्रि मोनदोंब्लाबो साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोननि सापर्टखौ जेब्लायबो होलांबाय थादो, आंनि नैबे चेनेलखौ मोनलांबाय थागोन आसा खालामबाय। दैबाना जासोदोंलै जोंथिंजाय, नोंथांमोन। खोनानो मोनदों, फेसबुकफ्राव नुदों, जोंहा नै गामिखौ आङो बावबाय। नैबे सफारियावहाय माने दाखालि मोनाबिलियाव माने हरखाबै सफायदैया देरबोनानै माने बारदोंमोननो। बेवहाय माने बुखार जानानै जोंहा आदैया रुंसारि जालांबाय। नामखौ आङो बावबाय। बे आब'खौ सिनायखायो आङो सिनायनायालाय, फेसबुकआवहायबो फ्रेन्डखा। आब'नि नामा जुबिला बसुमतारिमोन नामा। बिथां आब' लाहानि आदैया माने रुंसारि जाबाय आरोना, फेसबुकाव नुदोंमोन। आसा खालामो आदैनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों होननानै आंबो आंनि चेनेलनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। नैबे सफायदैयावनो माने बिथां आदैया जिउ खोमानांबाय आरोना, अबथिरायै माने हरखाबै रुंसारि जालांबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा जोबोद दुखुनांथाव मोनसे खौरां दायो माने ससियेल मिडियाफ्राव गोसारगासिनो दङ। आंबो जोबोद दुखु मोनदों नुनानै। आंबो आंनि चेनेलनिफ्राय माने बुंहरनो सानो, बिथाङा आब'नि जिउमाखौ सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों होननानै। बिथाङा बिसानि नैबे जोंहा जायगाखौसो बावबाय आङो। बिथांनि मुङा आलारि बसुमतारि, जाखांफुनाय माने मेथाइ खनगिरि देंखोगिरिमोन। बिथांनि गाराङा जोबोद गोदै गारांमोन। बिथाङाबो अबथिरायै हरखाब गारि एक्सिडेन्ट जादों नामाथाय, आंबो बारा डिटेल्सखौ मिथियाखै। खिन्थु बिथाङा रुंसारि जाबाय आरोना, जोबोद दुखु मोनदों। बेफोरबायदि माने हरखाबै जाखांफुनाय माने मेथाइ खनगिरि जोंनि हारियाव जाफिननांगौआ गोब्राब माने। बेनिखायनो माने आसा खालामो बिथाङा आब'नि जिउमायाबो सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों होननानै आंबो आंनि चेनेलनिफ्राय खावलायहरनाय, दुखुनि बाहागो लाफाहरनाय जाबाय। मानो होनोब्ला जोबोद मोजां मोजां मेथाइ खननाय दंमोन बिथां आब'नाबो। आलारि बसुमतारिमोन नामा नामा। आङो माने फेसबुकफ्राव माबाफ्राव नुबाय थादों, जोबोद दुखु मोनदों। थांदों जोंनि नैबे सनितपुर डिस्ट्रिक्टनि बिसानि मानगोनां जोंहा माखासे सोद्रोमाफ्रा थांदों, दंहैयो। नुदोंमोन आङो दहाय निउसाव। बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। आंबो आंनि चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे इयुनाव बिथांनि आत्माया सोरगोआवहाय आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव आलो गोजोन जायगा मोनहैना थाहैनो हाथों होननानै बेखौनो आङो दुखुनि एसे बाहागो लाफाहरनाय जाबाय आरो आंनि चेनेलनि गेजेरजों। बिथां आब' आलारिमोन नामा नामा, आलारि बसुमतारि थाहैनो हाथोंसै सोरगोआव आलो गोजोन।
माथो खालामनो मानसिनि जिउ नोंथांमोन दानो दं दानो गैया खाफालनि नैबे लिरनायाव सोरनियाव मा दं रावबो मिथियाना सानसे बयबो थैखागोन सोरबा राजायाबो गवा सोरबा फोरजायाबो गवा सोरबा एमएलए गवा सोरबा मन्त्रि गवा गासिबो थैखागोन जिउआव बिनि थाखाय नोंथांमोना समखौसो नेनानै थानांगौ जोंनि थांखिया मोनसेयानो जोंनि थांखिया साफ्रोमनाबो मोनसेयानो नाथाय बैसिम मोनहैनो गोबां जोङो माने गिदिंनांगौ जायो बे दुनियायाव जोनोम जानायनिफ्राय जोंनि थांखिया मोनसेयानो जोङो जि लामायाव सहैगोन बयबो आं जि लामायाव सहैगोन बयबो बेयावनो सहैगोन नाथाय बैसिम मोनहैनो सोरबा गेजेरावहाय थाबथाबाय सोरबा मोनहैग्रोबाय सोरबा दङ बिदि जानानै दं आरो माने जोंनि थांखिया मोनसेयानो नाथाय बैसिम लामासिम मोनहैनो जोबोद गोलाव आरो बे लामाया सोरबा मोनहैग्रोबाय सोरबा मोनहैयाखै बिदिनो आरोना माने थांखिया मोनसेयानो जोंना दा जोङो बे थांखिसिम सहैनो थाखाय गोबां माने आगान सुरनो गोनां जानानै फैदों बिनिखायनो जेब्लायबो फरायनायजों लोगोसे गावबागावनि धोरोमफोरखौबो नोंथांमोना माने गारनो नाङा गावबागावनि थानसालिफ्रावबो आर'ज गाब गावबागावनि दाय दोफोनफोरखौ निमाहाफोर बिनानै ला इसोरनाव आर'ज गाब बयखौबो खावलायो गावबागाव धोरोम दंखायो गावबागावनि थानसालि दंखायो बयबो मासाव नङाब्लाबो बोसोराव नङाब्लाबो सप्तायाव नङाब्लाबो नोंथांमोना थांलायनानै आर'ज गाबलायलायनांगौ गोसो गोथार गोसोफोरखौ स्रां मोनो जेब्लायबो सोरां मोनो बिनि थाखाय खावलायबाय दिनैथ' आरो गोथार मंगलबार सान सोर दिनै बाथौ थानसालियाव थांदों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खिन्थाहरदो सोर आर'ज गाबहैखो दिनैनि दिनाव गावनि मावलांनाय हमदांस'हायै दाय दोफोनफोरखौ निमाहा बिहैलायखो सोर माने दिनै गामिनि गोथार बाथौ थानसालियाव थांखो एसे कमेन्टफ्राव खिन्थाहरदो आंबो थांदों दहाय थांनायालाय थांबाय ब्लग भिडिअ फैगासिनो दं गाबोन नुनो मोनगोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय लाइक मोनसे होना होब्लानो जाबाय मोजां मोनब्लाबो मोजां मोनाब्लाबो लाइकखौ होब्लानो जाबाय आरोना आरो चेनेलाव गोदानब्लाथ' साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय गावनिनो फंबाय होननानै माथो बुंबावनो बिदिनोसै गोदाव सोराव आंथ' खुगायाव जि ओंखारदों बेखौसो बखिला बायनाय जाबाय दिनै बुंलाबायगासिनो दं माबाफोर गोरोन्थि जालांबाय जानांगौ ना नोंथांमोन निमाहा होदो गोरोन्थि जालांबायब्ला ट्रेन फैदोंलै ट्रेन खाथिना जोंना स्टेसन खाथि नैयाव माने ट्रेनाहाय फैब्लाथाय हायानो मावफैजोबो जोंनिया मावग्लुंफैजोबो ट्रेन फैदों नै खोनादोंना नोंथांमोना ट्रेन गाबगासिनो दं थांग्रोथोंसै र' ट्रेना दे कमेन्ट खालामदो नोंथांमोना मानो लाइभखौ नायनानै कमेन्ट खालामा फैसा नाङाना कमेन्ट खालामनायाव कमेन्ट खालामदो एसे माबोरै दं खबर सबर कमेन्टआव खिन्थाहरदो नोंथांमोननिबो खबर लानो लुगैयोना आङो आंनि साबसक्राइबार फेमिलि नोंथांमोनाबो माने कमेन्ट खालामब्लासो आङो मिथिगोना नोंथांमोननि खबरफोरखौ माबोरै दं सोर मा जायगानिफ्राय नायगासिनो दं सोर बेसेबां मोजां मोनो आंखौ सोर बेसेबां आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनो साफ्रोमबो कमेन्ट खालामलायदो लाइभआवलाय गोबां मानसि दंबाय थायो दाबो गोबां मानसि नायगासिनो दङ खिन्थु कमेन्ट खालामाखै नोंथांमोन कमेन्ट खालामदोब्रा अननानै प्लिज नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आं रिप्लाय हरगोनलाय ट्रेन फैदोंमोन ट्रेना थांखांबाय ट्रेन फैबाथाय माने जोंनिया स्टेसन खाथिना एकदम न'आनो मावग्लुंफैजोबो ट्रेनाथ' जि स्पिड खारोना जोंनिथिं एसे दैबाना जालाबायदोंलै नोंथांमोन आं भिडिअ हगारदोंमोन मोजां मोनोब्ला नायदो लाइकफोर होलाबायदो मोनसे माने गोबां खस्थ'जों सोरनिबा न'खरफ्रा माने दैजों लोमसाव जानानै दङ दैया रानबाय जानांगौ सोरनाबा होमबाबोथ' हाब्रु जाजोबनानै दङ आंनाबोथ' अखा बांद्राय हायोब्ला फख्रिनि न'आ लागायफैजोबखायो न'आवहाय हाबफैजोबो फख्रिया मोननै दं आंना न' जिङावहाय फख्रिनि दैया एकदम हाबफैजोबो उसिफैजोबो न'आव
लाइभखौहाय बिदिनो बारा गोलाव खालामला दसे नोंथांमोनजों सावरायबावनोसै नोंथांमोनखौ खबर लाबावनोसै नोंथांमोननाव सिगाङाव फंनैसो बाथ्रा फोरमायबावनांगौ दंमोन बारा रोङाना बारा आरो सोरबा अफार स्मार्ट गोरोंद्रायबो होनलायलांगोन ना बेनिखायनो आङो जानला मोनला खोथाबो बुंनो बायो खिन्थु आं जायखौ नुबोदों जायखौ मोनदांदों बेखौसो बुंनो लुुबैयो आरोना नोंथांमोन लाइभआव फैदों आरो थांदों कमेन्टखौनो हरथाराखै लाइभआवलाय मानसिफ्रा फैदों आरो थांदों कमेन्ट लिरब्लानो जायो कमेन्ट हरबानो जायो हरदो दे कमेन्ट मोननैसो आंबो फरायनानै नायनि नोंथांमोननि कमेन्ट एसे आरो गोदानब्लाथ' मिथिखाबाय मा खालामनांगौ साबसक्राइब खालामनानै लानांगौ गावनि फंबाय साननानै मदद खालामनांगौ हेफाजाब होनांगौ आंखौबो नोंथांमोननि अननाय नांगौ अनसायनाय नांगौ मदद खालामलांगोन होनना आंबो आसा खालामो गावनि हारिनिनो गावनि माने बर' मानसि होननानै फंबाय होननानै आंखौबो सापर्ट खालामदो मदद खालामदो नोंथांमोन आंबो जोबोद खस्थ' खालामगासिनो दं चेनेलखौहाय एसे गिदिर खालामलांनो 1.5 बोसोरनि बारा जाबाय आङो बे चेनेलावहाय खामानि मावनाया खिन्थु आंना प्रब्लेमा माने नामखौ सोलायबाय थानाय जादों आरोना नैबे चेनेलनि नामखौ खेनथामसो जाबाय सोलायनाया नैबेयो फिक्स जाबाय आरोना नैबे सायखंआनो जाहैबाय आंनि नाम मिथिबायना नोंथांमोन सायखं आंनि नाम दै आंनि नामा सायखं गोबाव जाबाय 1.5 बोसोरानो जाबाय खस्थ' खालामनाया थेवबो नोंथांमोननि अनसायनायजों मददजों दिनैसिम मोजाङैनो माने नायजागासिनो दं आरो 2K कमप्लिट जाबाय 2K माने बारबाय आरोना दाख्लैहाय 2K कमप्लिट जाबायमोन आं दाख्लैनि लाइभआवहाय नोंथांमोननो फोरमायदोंमोन खिन्थु दायो बारबाय आरो 2K बारबाय बिदिनो माने नोंथांमोननि सापर्ट मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो जेब्लायबो मदद मोनबाय थागोन होननानै बिनिफ्राय आरो माथो बुंबावनो माथो बुंनो रोंबावनो नोंथांमोनखौ माथो आरो बोसोन होबावनो दिनैथ' आरो मंगलबार आंबोथ' थांदोंमोन बाथौ थानसालियाव सुखु दुखुनि थाखाय आर'ज गाबहैबाय ब्लगबो भिडिअ मोनसे बानायना लाबोबाय गाबोनो आपल'ड होनोसै 9थासोआव नोंथांमोना नुनो मोनगोन आङो आंनि चेनेलावहाय भिडिअखौ मोनाबिलियाव आपल'ड होलादों नोंथांमोन आङो सिगां मोनाबिलियाव आपल'ड होयोमोन आङो दायो सानावहाय आपल'ड होग्रा जाबाय फुंनि 9ता 9:30 बा 9टानि गेजेराव मोनगोन आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ फुङावहाय मोजां मोनोब्लाथाय नायखावखादो लाइक होदो साबसक्राइब खालामनायखौथ' आरो दा गारथार अननानै फंबाय साननानै साबसक्राइबफोरखौ खालामलाबायनानै ला नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनब्लाबो मोनाब्लाबो आरो जोंनि जायगानि मानसिफोरखौ खावलायो नोंथांमोना नुबाय बायदोंब्ला गावनि फंबाय साननानै नोंथांमोनाबो अनसायदो सापर्ट खालामदो नोंथांमोना आंनि बे सायखं ब्लग चेनेलाव जाबायदि भिडिअ नुगासिनो दं बेफोरबायदिनो भिडिअ नुबाय थागोन बेयावहाय बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो नाजागोन आंबो नोंथांमोना जुदि आंखौ लेंहरोब्ला भिडिअ सिडिअ बानायनो गामिफ्राव आरो बेफोरबायदिनो माबाफोर जुदि देखायनांगौब्ला देखायथावनाब्ला कन्टेन्टखौ जुदि मोजां जागोनब्ला आङो थांगोन भिडिअ बानायहैगोन नोंथांमोननि जायगायावबो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आङो डिसक्रिपसनाव लिंकआवहाय आंनि नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना जुदि भिडिअफोर बानायनांगौब्ला माबा मोनसेफोर जुदि जादोंब्ला बेफोरखौ खौरां माने फोसावनांगौब्ला इउटुबफ्राव माने भिडिअखौ हगारनांगौब्ला इउटुबाव माने भिडिअ बानायनानै हगारनांगौब्ला थांगोन आङो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना लाब्लानो जाबाय बांद्राय माने गोजानावबा एसे उसुबिदा जागोन आं थांनो हानाय जायगासिम थांगोन जि जायगायाव आं थांनो हायो जि जायगायाव थांनानै माने भिडिअखौ बानायहैनो हागोन बे जायगासिम थांगोन आरोना नोंथांमोना जुदि इउटुबफ्राव भिडिअ हगारनोब्ला नोंथांमोना लेंहरनो हागोन आंखौ थांगोन आङो नाङा आंनो फैसा थाइसेबो जेबो नाङा आंनो आरोथ' आरो बिदि फैसा लानानै खामानि मावा
हारसिंनो माने जेनिउनसो आङो दायो नाजागासिनो दङ हारसिंसो माने खामानि मावलांगासिनो दं गामिनि ओमफ्राय आंजोंहाय दङ आदामोन सापर्ट खालामदों सापर्ट होदों जोबोद जोबोद साबायखर थेंक इउ आदामोननिसिम दिनैसिम सापर्ट होबाय थायो दिनैसिम बोसोन होबाय थायो आसा खालामो आंनि सिमाङा जुदि जाफुङो सारोब्ला आं बे आदामोननो जाहाथे माबा मोनसेफोर होनो हागोन होननानै आं आसा खालामो आंनि सिमाङाल' जाफुंलांगोन होननानै आङो जेब्लायबो इसोरनाव आर'ज गाबनानै थाबाय आंनि सिमाङा जाफुङोब्ला आंनि नैबे आदामोन दङ आंखौ बोसोन होलांनाय बिसोरनो आङो माबा मोनसेबाबो होगोन बिसोरखौ आङो जेब्लायबो सनमान खालामो जेब्लायबो बिसोरनि अननायखौ आङो बावा बिसोरो आंखौ जिबायदि मदद खालामदों आं बिसोरखौ बेफोरबायदि मदद खालामगोन जुदि आंनि सिमांफ्रा साननायफ्रा जाफुंलाङो साननायफोरखौ सिमांफोरखौ जाफुंहोनो थाखाय नोंथांमोननि जोबोद गोनांथि मदद सारमोन नोंथांमोन जेब्लायबो सापर्ट खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय गावनि फंबाय साननानै गले गले बुंदों नोंथांमोनखौ नोंथांमोना आंनि चेनेलाव हाबनानै नायनो हागोन आङो मा टाइपनि भिडिअ हगारो माबायदि भिडिअ हगारो नोंथांमोना चेकआप खालामनो हागोन आरो ना चेकिं खालामनो हागोन चेनेलखौ मोजां मोनोब्ला थादो जुदि गावनि हारिनि फंबाय साननानै फिसा इउटुबारलै फिसा क्रियेटार माने भिडिअ माने दासो माने बानायजेनदों जाहांजेनदों बेफोरबायदि साननानै जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना सापर्ट खालामदो चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै लादो थादो आरो मोजां मोननायखौथ' आरो नायनो बानायखौथ' सोर आसि थुनानै खालामथार होननानैथ' थिनहैनो हायाना आसि थुनानैथ' बुंनो हायाना जाय मोजां मोनो मालाय बियो थागोन जाय मोजां मोना बेखौथ' आरो आं मा बुंनो बेनोसो सैमानि लानजाया माने बोफ्लावबाबो सिदा जायाना बेनिखायनो माने खायफा मानसिफोरखौ बुंनानै बुजायनो हायो खायफा मानसिफोरखौ बुंनानैबो बुजायनो हाया माने खायफा मानसिफोरखौ जाय मानसिफ्रा माने गाब्र'फेराखै बेफोरो माने गाब्र' बा बिथांमोना माने फंसे फंनै बुङोब्ला बुजायोब्ला बिथांमोना इयुन लायो आरो बोसोनफोरखौ आरो जाय मानसिफोर गाब्र'बाय थाखायो बुंजाबाय थाखायो बिथांमोनाथ' आरो बहा लानो सैमानि लानजाया ओंखायनो सिदा जाया बेनो आरो दिनैनि लाइभखौ नायनानै माबायदि नांखो नोंथांमोन सारमोन दिनैनि लाइभखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंना आंजों लाइभआवहाय नोंथांमोनाबो थाफागासिनो दं दासिमबो नोंथांमोनाबो नायगासिनो दं बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर नाथाय कमेन्ट खालामाखै नोंथांमोना जोबोद खम कमेन्ट खालामनाया कमेन्ट खालामोब्ला आरो साबसिन जायो नोंथांमोना माने भिडिअखौ लाइभखौ नायनानै कमेन्ट खालामोब्ला साबसिन जायो आरोना मोजांसिन जायो आंबो माने रिप्लाय हरनो हायो नोंथांमोननि कमेन्टखौ दासो फिसा माने जाहांदोंसो दै आङो माने दासो एकदम नाजाथाब मानसिफोरनि बोसोन लायै लायै माने नाजाथाब माने खस्थ' खालाम भिडिअखौनो आपल'ड होनो रोङामोन आङो बेनिफ्राय आङो माने डिसक्रिपसनाव माबायदि लिरनांगौ टाइटेलखौ माबायदि होनांगौ जेबो रोङामोन आङो दाबो आंना बबेबा जाया मिस्टेक जायो थेवबो आङो इउटुब भिडिअ नायै नाजायै दिनैसिम माने 1.5 बोसोरनि बारा जाबाय बे चेनेलाव खामानि मावनाया खिन्थु नैबेसिबांसिम आङो दिनै साक्सेस मोनबाय आङो अलरेडि मोनसे चेनेल खुलिदोंमोन बे चेनेलाव आङो जानला मानला बिदिनो रोङामोन नालाय फार्स्ट टाइमाव दिनैसिमबो दङ बे चेनेला 716 साबसक्राइबार दं बेयावबो 1K जानो 300 जन मानसि नांगौ खिन्थु आङो बे चेनेलखौ बिराद गोबाव जाबाय गारनानै दोननाया आङो बे चेनेलाव खामानि मावफिनगोन बे चेनेलखौ आङो लाबोफिनगोन नोंथांमोना बे चेनेलखौबो सापर्ट खालामब्लानो जाबाय बे चेनेलनि मुङा जाहैगोन साइखं अफिसियेल बेवहाय नोंथांमोना मा टाइपनि भिडिअ नायनो गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आं मा टाइपनि भिडिअ बानायनांगौ आङो बेवहाय बानायगोन आरोना साइखं अफिसियेल नैबे चेनेलखौबो आङो सालायफिनसिगोन सिगां माने आं बेखौ 2020 ना मायावनो खुलिनाय बे चेनेलखौ आं रोङानै जेबो रोङामोन ओरैनो खुलिनानै माने जानला मानला भिडिअ माने मिक्स कन्टेन्ट जायोमोन आरोना मालाबा हिन्दी मालाबा बर' मालाबा माबा माबि खेबनानै सोरनिबाखौ हगारला बायोमोन खिन्थु जेबो मोनथियामोन खिन्थु बेयावबो आङो साक्सेस एसे जाहांबायमोन खामानि मावबाय थायोब्ला माने दिनैसिम ग्र' जासिगौमोन चेनेला आङो माने बेयावबो 700 बेसेबा जन मोननानै दं साबसक्राइबारखौ खिन्थु आं भिडिअ मोनसेबो गैला बेयावहाय गोबां दिन जाबाय माने बोसोरसेयानो जाबाय बेयाव भिडिअ हगारैया खिन्थु बे चेनेलखौ आङो दायो आनफ्रिज खालामफिनगोन आरोना बेखौ माने आङो सालायफिनसिगोन बे चेनेलखौ नोंथांमोना बेखौबो मदद खालामदो दायो मोनसेबो भिडिअ गैया बे चेनेलनि नामा जाहैबाय साइखं अफिसियेल बेवहाय माने आङो बेफोरबायदिनो मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो नाजानाय बेवहाय आङो एसे मा टाइपनि भिडिअ बानायबा मोजां जागोनथाय
नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खिथाहरलाय रायजो राजाया मोजां मोननाय भिडिअखौ बानायब्लासो नोंथांमोना जेब्लायबो नायनो मोजां मोनगोनलाय नङा होमबा ना आङो जाला माला माने भिडिअ कन्टेन्ट लाबोब्लाथ' नोंथांमोना मोजां मोननाय नङा नायनो गोसो बायदि लाबोयोब्ला बेनिखायनो माने रायजो राजाया जि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बे भिडिअखौसो आङो लाबोनो सानदों आरो बे चेनेलाव आंनाथ' नैबे मोनसे चेनेला जाखाबाय बे चेनेलाथ' आंना ब्लगनि जासिगोन बियो बे चेनेलावबो आंना माने गोबां माने मिक्स कन्टेन्ट जानानै दंमोन बेनिखायनो माने चेनेला गेजेर खन्द'आव थाबथाबाय गोबां माने थाबथानानै थाबाय नैबे दा सोलिबाय थानाय चेनेला नोंथांमोना लाइभ नायबाय थानाय चेनेला बेयावबो माने मिक्स कन्टेन्ट जानानै दंमोन मालाबा मटिभेट भिडिअ हगारो मालाबा आर'ज भिडिअ मालाबा ब्लग भिडिअ बिदि मिक्स कन्टेन्ट जायो नालाय मिक्स कन्टेन्टबाथाय बारा चेनेला माने ग्र' जानो नागिरा इउटुबा माने एलगरिजमफोरखौ माने भिडिअफोरखौ बारा सेयार खालामा इउटुबा बिनिखायनो माने मोनसे कन्टेन्टनिनो जानांगौ भिडिअआ जायो नोंहा माने गिदिर चेनेलब्ला गिदिर जाखानाय चेनेलबा माने मिक्स कन्टेन्ट हगारनो हायो आरो प्रब्लेम फैया जानांगौ गिदिर चेनेलबा दाथ' फिसा चेनेल लानाय सोरबा आर'ज नायनो मोजां मोनग्राया ब्लग भिडिअखौ नायनाय नङा सोरबा ब्लग भिडिअ नायनो मोनग्राया मटिभेट भिडिअखौ नाया बेफोरबायदि माने जाना दङ आरो आंना चेनेला मिक्स कन्टेन्ट जानानै दं बेनिखायनो आङो सानो दायो माने बे चेनेलाव आङो ब्लग भिडिअखौनो लाबोबाय थासिगोन आरोना ब्लग भिडिअ होबाय थानाय जासिगोन बेनिफ्राय माखासे बेफोरबायदि भिडिअफोरखौ आङो आंनि बै सायखं अफिसियेलाव हगारनाय जासिगोन आरोना नोंथांमोना बेखौबो सापर्ट खालामनो हागोन नायनो हागोन आङो दायो नैबेयावहाय अनलि ब्लग भिडिअ हगारनाय जासिगोन हा नैबे आंनि नैबे दा सायखं ब्लगावहाय नैबे चेनेलावहाय आङो माने अनलि ब्लग भिडिअआ ओरैबायदि जाहैबाय माने आङो जाहाथे आङो अबावबा बेरायनो थांबाय जाहाथे आङो हमनानै ला आङो गोजान जायगायाव थांबाय बेफोरनि माने सिनारि भिउफोरखौ केपसार खालामनानै नोंथांमोनजों सेयार खालामलायगोन नैफोरबायदि भिडिअ लाबोगोन अबावबा थांबाय आङो गुबुन जायगायाव गोजान जायगायाव एसे ट्राइभेल खालामहैबाय बैफोर जायगाफोरखौ नोंथांमोनजों सेयार खालामलायगोन देखायलायगोन आरो ना बेनिखायनो नैबे चेनेला दायो अनलि ब्लग चेनेल जाना थासिगोन आरो ना ब्लगल बेवहाय मिक्स कन्टेन्ट नोंथांमोना नुनो मोननाय नंला अनलि ब्लग भिडिअ नुगोन नोंथांमोना बे चेनेलावहाय आरोना सिगांनि समाव माने गोबां मिक्स कन्टेन्ट होनाय जाबाय बेनिखायनो माने बबेबा मोनसे भिडिअआवथ' भिउस फैयानो गैया 50 जन 30 जन 12 जन बेफोरबायदिल' दं बेयो माने मिक्स कन्टेन्टनि थाखाय जादों सोरबाथ' माने ब्लग भिडिअ ट्रेभेल भिडिअ नायनो मोजां मोनग्रा मानसिया मटिभेट भिडिअखौ नायनो बायोना आरो मटिभेसन नायनो मोजां मोनग्रा मानसिया ब्लग भिडिअखौ नायनो बायोना बिदिनो माने मिक्स कन्टेन्ट जानानै दंमोन नालाय दायो नोंथांमोना क्लियारलि होखाबाय आङो क्लियार भेरिफिकेसन होखाबाय आंनि बे चेनेलावहाय सायखं ब्लग नामा बेनिफ्राय बेवहाय अनलि ब्लग भिडिअ नुनो मोनसिगोन आरो नोंथांमोना ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमबो नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लानो हागोन गावनि फंबाय साननानै साबसक्राइब खालामनानै लादो गोलोमलायबाय माथो नोंथांमोनजों सावराय नोंथांमोनाथ' दासिमबो ओरैबायदि माने लाइभआवहाय दंगासिनो दङ जोबोद साबायखर आरो फेसबुकखौबो नोंथांमोना फल' खालामना लाहैनो हागोन फेसबुकाव थांनानै फेसबुकखौ फल' खालामना लादो आरो इन्सटाग्रामखौबो फल' खालामना लायनो हागोन आरो ना नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आर'नाइया एसे गेददा जादों आर'नाइया मोजां ना गोमो आर'नाइ दिनैना आर'नाइया गोमो नोंथांमोना माइ आबादफोरखौ गायखांबाय नामा आङो दाखालि बावै मोनसे ब्लग भिडिअ हगारदोंमोन नोंथांमोना नायदोंना नायाखै आङो माने फार्स्ट टाइम माइ गायहैदोंमोन आरोना लोगोनि न'आवहाय माने बिदा जायो आदालानि न'आवहाय फार्स्ट टाइम माइ गायहैदोंमोन सानसेयावनो माने माइ गायना फैनानै गगा मोनखाबाय एकदम लोमजाफैखाबाय सानसेयावनो ओरैबायदि खस्थ' मोनखाबाय माने गायफेरा नालाय फार्स्ट टाइम माने गायहैदोंमोन आरोना बिदिनो आदालाहानाव माने ज'यैनो जोङो लोगोफोर थांनानै जोबोद खस्थ' नोंथांमोना गायखांदोंना गायखाङाखै गायदोंना गायाखै एसे कमेन्टफोराव खिथाहरदो सोर सोरा दा गायगासिनो दङ माइफोरा दैफ्रा माबोरै जानानै दङ अखायाथ' गोबां हाबाय अखा गैया होननायावनो अखायाथ' नै कन्टिनिउ हाबायना दैफ्रा माने अभार जालांबाय उसिलांजोब्बाय दैमाफ्रा देरलांगासिनो दङ दालांफ्रा बायलांबाय जोंनि जायगायावबो माने दैमाफ्रा देरनानै न' बां एसे लोमसावजोब्बाय दाबो माने जोंनि जायगायावबो माने न'फ्रा
लोमसावनानै माने हाब्रु जाजोबनानै दं आरोना एरियाफ्रावबो। नोंथांमोननो भिडिअ हगारदोंमोन आं मोजां मोनदोंब्ला नायदो दैबानानि भिडिअखौ माबायदि अबस्था जानानै दंमोन आरो मैया दाखालि जोंनियावबो। आरो गावबागाव लामा ना दैखौथ' आरो नों गंगा आइसो बियो बेखौथ' नोङो हमनानै बुनानै रायनानै थिनहरनो हाया बेलेगजों गावनि लामाजों गाव थांखागोन। गाव जि लामाजों मोजां मोनो बेजों थांखागोन बेयो सोरखिलांखागोन बेखौथ' नोङो हमथानानैबाबो लाखिनो हायाना। दाथ' आरो जोङो माने एसेबांबो रां रुफा गैया जोंनि आखाइयावहाय बेखौहाय माने वाल होनानै लाखिनानै दोननो हानाय बेखौहाय माने होथेनानै दोननो हानाय गोबां रां रुफा नांगौ बेनिखायनो माने गोबां मानसिफोरनि न' खहा जालांबाय जोंनि नैबे सबाइ दैजों आंनिबो न'आ खुरलांजोबबाय आंनाबोथ' दै गेजेरावसो दङ आंना बै समावनो माने गोबाव जाबाय बै समावनो माने खुरजोबनानै थेर बेथेर जालांजोब्बाय जोंनाबो न'आ गोबां जोंनि बर' बिमाया मोदै हुगारनांबाय बे दैनि थाखाय गोबां माने सिलिंखार जालांबाय गोबां न' बां बुखारलांजाबाय नैबे जोंना सबाइ दैमानि थाखाय माने दैया ओरैबायदि सिगां माने फिसा सोमोन्दै एकदम बारह'लायनो हायोमोन आरोना नैबे दैखौ सिगाङो ओमफ्राय माब्रै बिदि गिदिर देरबोखोथाय माबाफोर हिस्ट'रि दं जानांगौ माबाफोर काहानि दं नामाथाय बेखौथ' आं बारा मिथिला खिन्थु बेजोंहाय होबोबाय आरो दैया होबोबाय जेरैबायदि देरखादों न' बां माने सिलिंखार जालांजोबखाबाय आरोना बे दै खाथियाव थानायफ्रा खुद आंनानो एकदम थेर बेथेर जालांजोब्बाय दाथ' बिदि हायानो गैबावा आंहा माने बायनाय दंथ'लाबायो बिदिनो थानो मोननाय एसे जायगा दं बेयावनो थागासिनो दङ खिन्थु दैयावसो थाबाय आंना हाया सिगांनिया माथो खालामनो सोरथो बिदि जागोन होनना मिथिगौना फिसासासोमोन दैया दाथ' आरो देरलांबाय दाथ' आरो हमथाना लाखिनो हाला अफार देरबाय दा अफार गिदिर जाबाय गुवारबो जाबाय मा खालामनो हायो मा खालामनो हायाना दैया रागा जोङोब्ला जिबायदि माने होबोखायो राव होनबोखायो लांजोबनोसै नै आं फैलायबाय होननानैसो फैखायो दैया हाजोआव ओरै अखा हाबाथाय गोबां जायगायाव दैबाना जागासिनो दं नुगासिनो दं निउसफोराव भिडिअफोराव जोंनि जायगायावबो जादों दा रानबाय आरोना आरो अखा हाबानो देरबोलायगोन अखायाथ' दंबाय थायो सान्दुंखौथ' फैलानो सान्दुंआ गस्ला लंफेनखौ सुनो हायाखै आं नोंथांमोन आंना गस्ला लंफेनानो सुनो मोनाखै ओंखायनो जेरावबो थांनो हायाखै अखायानो थाइफ्रिगारबाय थायो नै दाबो थाइफ्रिगासिनो फिसा फिसा अखायानो गाराबा बहा गस्ला लंफेन सुनो हानो ने सोरहा गायनाय फुनाय गायगासिनो दं आंखौबो एसे लेंहरदोब्रा नोंथांमोन आंबो एसे भिडिअ सिडिअ बानायहैलाबायनोसै गायहैलाबायनोसै एसे हेल्प खालामहैगोन ना आंबो आंनि साबसक्राइबार नोंथांमोनखौ खाथि खालानि दंब्ला आंखौ लेंहरलाय आंबो थांनि माइ साय गायहैनि एसे देहाफोरखौ राफोद खालामनि न'आव थायै थायै न'आव जिराय अमा बायदि जालांगासिनो दङ जेबो माने खामानि दामानि गैयाना दा गामिनि मानसिफ्राथ' नायनो माबा माबि बुंलाबायग्रा जाबाय खोमा आंखौ जेबो मावाखै जेबो मावा आं दा न'आवनो जायै उन्दु दंगासिनो आंना माने थांखिया बेल' भिडिअ कन्टेन्ट नागिरहैनांगौ बानायहैनांगौ नोंथांमोननो देखायनांगौ आपलड होनांगौ इसोरनि अननायाव साक्सेस जायोबा नोंथांमोननि अननायाव साक्सेस जायोब्ला सानसे नुगोन जुदि जायाबा आरो बिदिनोसै लांफाङानो गोदाव सोरावनो बेंगालराव थांनांसिगोन खामानि मावनो गुवाहाटिफ्राव खारनांसिगोन साक्सेस जायाबा खिन्थु नाजाथाबदों नाजागासिनो दङ सानसे जाफुंगोन होननानै मोजां मानसिफोरखौ लोगो हमनांगौ दङ आंहा नैबे चेनेलनि बिखय माखासे खोथा सावरायनो आंबो बारा रोंजोबा दा बेनिखायनो मोजां मानसिफोरखौ लोगो हमनांगौ दं आङो जेब्ला लोगो हमगोन नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना नुनो हागोन आंनि बे चेनेलनि गेजेरजोंबो एसे गिदिर जोंनि बर'नि टप इउटुबार सारमोनखौ लोगो हमगोन आङो थांगोन आंबो लोगो हमगोन ना हमा बिथां सारमोनहा बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामलायनानै आंबो चेनेलखौ एसे माने मोजां लामायाव लाबोनो एसे बिथांमोनजों सावरायलायनानै चेनेलनि माबाफोरखौ एसे नायनो होगोन आंबो बारा मोनथिजोबा नालाय माबाफोर इसुफोर दं नामा होननानै बेनिखायनो आंबो एसे सोलोंना लागोन
माबाफोर माने इसुफोर थायोब्ला कपिराइट क्लेमफोर थायोब्ला माने चेनेलफ्रा एसे प्रब्लेम जायोना स्ट्राइकफोर थायोब्ला आंनाथ' दा बर्थमान जेबो गैथ'वा कपिराइट क्लेमबो गैया कपिराइटबो गैया बिदि जेबो गैथ'वा चेनेलाव इसोरनि अननायाव आं आरो बिदि मिउजिकफोरखौ आङो बाहाया आरो आङो माने खावलायो आङो गोबां माने जोंनि बर'नि मिउजिकफोरखौ बाहायनाय जादों बे चेनेलावहाय नोंथांमोना अननानै जुदि मिउजिकखौ बोखारनांगौब्ला कमेन्ट खालामहर आङो बोखारगोन बिनिफ्राय आङो भिडिअखौ माने प्राइभेट खालामनानै आं मिउजिकखौ बोखारगोन नोंथांमोना जुदि एसे उसुबिदाफोर मोनोब्ला जोंनि बर'नि गोबां मेथाइ मिउजिकफोरखौ आङो माखासे इउस खालामनाय जादों गिबियावनो आङो रोखा खालामना होखायो आंनि चेनेलावहाय माने बाथौनि आंथ' सिगां माने बाथौनि भिडिअ हगारबाय थायोमोन आंनिनो आंगो धोरोम बर'नि गुदि धोरोम बाथौ आङो बाथौनि माखासे मिउजिकफोरखौ आङो नैबे आंनि बे चेनेलावहाय भिडिअआवहाय माने होफानाय जादों सब भिडिअ नङा दे माखासे भिडिअआवहाय कभार भिडिअबो बानायनाय जादों आसा खालामो नोंथांमोना जाहाथे जेबो चेनेलखौ एफेक्ट खालामहरा माबा मोनसे सावरायलायनायनि गेजेरजोंनो मिलायलायगोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोना जुदि मेथाइ खनगिरिफ्रा नुदोंब्ला जाहाथे जेबो चेनेलखौ माने नोंथांमोना जेबो प्रब्लेम खालामहरा आङो रोखा रोखा डिसक्रिपसनावबो लिरना होखादों नोंथांमोना नायनो हागोन मानो होनोब्ला जों गावजों गाव जुदि एना एनि जानानै थायोब्ला जों गावनो माने इयुनाव दावगानो हानाय नङा बेनिखायनो माने खावलायो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला गिबियावनो निमाहा बिबाय माबाफोर जुदि नोंथांमोना प्रब्लेम मोनदोंब्ला डाइरेक्ट नोंथांमोना मेसेज खालामहर कमेन्ट खालामहर बास आङो मा खालामनांगौ आङो खालामसिगोन आरो उनाव होमबानो मोनसे भिडिअखौथ' नोङो आपल'ड होनानै लोगो लोगो जाला माला दाननानै आरो आपल'ड होफिननो हायाना बेवहाय गोबां पलिसि थायो नोङो मोनसे भिडिअखौ खेननै खेनथाम आपल'ड होनो हायाना आरो नों सोरनिबा माने भिडिअखौ डाउनलड खालामना नोङो आपल'ड होनो हाया बेयाव माने रिउस कन्टेन्ट फैगोन बा बिदिनो माबा माबि इसु फैयो आरोना बेनिखायनो माने मोनसे भिडिअखौ गले गले आपल'ड होनो हाया दानबाथाय आरो दानखाबायसै बेखौ आरो नों आपल'ड होफिननो हाया आरोना रिउस कन्टेन्ट फैयो नङाब्लाथ' बिदि आपल'ड होलाबाय थानो हायोब्लाथ' गोबां माने इउटुब चेनेल खुलिनानै बैनि भिडिअखौ बे हगारलाबायनानै गोबां माने फैसा आर्निं खालामसिगौ माथो खिन्थु बिदि नंला दानिया गोबां नेम निथि दङ इउटुबावबो गोबां गाइडलाइन दङ माने बेफोरखौ फल' खालामलांजोबनांगौ जाना फैयो नाजालांनि आंबो बेसेबांसिम दावगानो हायो बे चेनेलखौ लानानै नोंथांमोननि सापर्टजों नोंथांमोननि अननायजों बेसेबांसिम माने दावखोनो हायो आंबो नाजालांबाय थानि आंबो खस्थ' खालामलांबाय थानि बे चेनेलखौहाय एसे दावगानायाव माने नोंथांमोनाबो अरायबो सापर्ट खालामबाय थादो आरो नोंथांमोना गोदानब्लाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय गावनि फंबाय साननानै बिदिब्ला आरो लाइभखौहाय नोंथांमोना दसे थाथ'बावदो दसे बिदिनो नोंथांमोनजों सावरायबावनोसै रायलायबावनोसै बिदिनो सम सम नोंथांमोनजों लाइभआव फैनानै सावरायफैबाय थागोन नोंथांमोननि खबर लागोन खबर लालायगोन नोंथांमोनजों माने बिदिनो माने खौरां लालायलायबाय थागोन नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामलायबाय थाब्लानो जाबाय भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनाब्लाबो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो ने नोंथांमोन खैथा जाखोथाय टाइमा नोंथांमोना ओंखाम जानो सम जाबायना नोंथांमोना ओंखाम ओंख्रि उखैबाय खोमा ने लाइभआव थ' आरो मा नायबाय थाबावनो मा बुंनो रोंबावनो मा बोसोन होबावनो ने होमबाबो खावलायो उन्दै उन्दै फंबाय बिनानाव साफ्रोमबो नोंथांमोना अरायबो गावनि माने लामाखौ मोजां लामायाव आगान सुरनो नाजा थ' सारमोन मबाइलाबो आंना वार्निं होबाय बेटारिया जोबसिगोन गैथारला नै बेटारियाबो 15% माथो बेटारिया नायाखैना आङो दसेनो नै फ्लास लाइटआनो गोमोरबाय मोजां नुवाखै आंनि नैबे स्टुडिअ'आवनो आङो गोबां लाइट लगायनांगौ दङ हेल'जेन लाइट लगायनांगौ दङ आरो नै बेफोरखौ माने एसे डिजाइन खालामबावनांगौ दङ नोंथांमोननो देखायगोन आङो सानसे समाव मोजां माने भिडिअ लाबोनानै ब्लग भिडिअ लाबोनानै नोंथांमोना आंनि स्टुडिअखौ देखायगोन आरो ने आङो माबायदि सिस्टेम बानायगासिनो दं दायो जास्ट आङो दायो ओरै चेयार दं
ग्रिन स्क्रिन दं ओमफ्राय लाइटखौ माने माबाथ'नाय जायाखै लाइट नांगौ नै मोखांखौ गाज्रि नुथारबाय नै मबाइलाबो माने चार्जआ 15%ल'सै दानो फ्लं थांगोन इयो मबाइलाबो बारा मोजां नङा आंना नोंथांमोन ओंखायनो आं माने नोंथांमोननि सिगाङाव मोजां कुवालिटि भिडिअ होनो हायाखै मोजां माने कन्टेन्ट लाबोनो हायाखै माने कुवालिटि भिडिअ नांगौ जायोना नोंथांमोना माने नायनो मोजां मोननाय भिडिअखौसो नायो माने मबाइलाबो बारा दामि नङाना आंना दाम खमिसो रेमाबो बारा बुरजा नङा मबाइलाबो स्पेसफोरा माने गोबां बुंबाय दायो गोबां माने दाननांगौ दङ नायै दाननांसिगोन ओमफ्राय मबाइलाबो माने हें जालाजोबो आंना माला गोदान लानो हाबावगोन माला माने मा खालामनो हाबावगोन आङो मबाइल गोदान लानो हाबावगोन इसोरासो मोनथिसिगौ बेसेबा गोबावसिम आङो खामानि मावबावनो हागोन आङो नैबे मबाइल गंसेजों नाजालांबाय थानोसै जेसेबांसिम हायो एसेबांसिम मावलांनो नैबे मबाइलजोंहाय थ' नोंथांमोन मबाइल बेटारिया जोबनानै होबाय माथो खालामबावनो नै 15%ल'सै आसा खालामो दिनैनि लाइभखौ जाय बिथांमोना नायनानै मोजां मोनदों नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोसो गोरबोनिफ्राय आंनि सायखं ब्लग चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ थेंक इउ रोजा रोजा साबायखर आंजों लोगोसे नोंथांमोना नैबे लाइभआवहाय सम होनायनि थाखाय आरो आङो मा बुंबावनो बिदिनोसै आरो आंनि राव फाव आंनि फेसन आंनि भिडिअ ब्लग बानायनाय आंनि भिडिअफोरा बिदिनोसै नोंथांमोना मोजां मोनब्लाथ' निस्सय सापर्ट खालामगोन गावनि हारिनि फंबाय साननानै आंखौ माने हारसा बायदि नुयो नामाथाय गोबां मानसिफ्रा सोङो आरोना आरो हारसासो नामाब्रा माथो बांगाल बायदि दारि लायदों होननानै खिन्थु दारियालाय गोलावदै जोबोद गोलाव मानो होनोब्ला बे दारिखौ सिनगोन सप्तायावनो आरो लावलायगोन सप्तायावनो सिननो गोनां जाबाय थायो बिनिखायनो माने दारि गैयै मानसिफ्रा दारिखौ नुब्ला बोरैबा सेवगा मानगा मोनोना आरो जोंहा दारि दङ बेनिखायनो माने दारिखौ अननो लुगैयो सिननो बायो आरो सिनबाबो सप्तासेयावनो लावगोन सप्तायावनो गारबाय था नोङो 100 थाखा आंनाथ' खानाय दारि सिनब्लाथाय 100 थाखानि बारा थांखायो 150 थांखायो 150 माने 100 थाखा थाङो आरो थगा नालाय बेयो 100 थाखा थांखायो खानाय दारि सिनबाथाय होमबाथ' आङो सप्तायावनो 100 थाखा गारनांगोन अहा मोनबाय थानो हागोन ने मोनबाथ' फैसा बिदि माने मालिक जानायमोनब्लाथ' सानफ्रामबो सिनबाय थागौमोन गोलावानो दारिया मोजां नांना नोंथांमोन आं दारिखौ मोजां नाङोब्ला एसे लाइक होना होलाय मोनसे लाइक थुना होलाय नोंथांमोन दारिखौहाय मोजां नांदोंब्ला दारिखौ नायनानै आंखौ नायाब्लाबो दारिखौ नायनानै मोनसे लाइक होना होदोब्रा आरो आंनि मोखांखौ नायालासिनो आंनि दारिखौ नायनानै चेनेलखौबो साबसक्राइब खालामना लादो नोंथांमोन आंनि ब्लग भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोन मबाइलाथ' चार्ज गैला आङो दायो मबाइलखौहाय चार्ज होनानै लानांसिगोन दसे थानानै चार्ज होनांसिगोन भिडिअ एसे इदिट खालामनांगौ दङ नोंथांमोना गाबोन नुनो मोनगोन आं एसे ब्लग भिडिअ बानायना लाना फैदों जोंनि दिनै गोथार मंगलबार सानमोन नालाय दिनै गामिनि गोथार बाथौ थानसालियाव थांदोंमोन आङो बे बाथौ थानसालियाव थांनायावनो आङो दिनै एसे दहाय ब्लग एसे बारा गोलाव नङा आरोना ससे ब्लग भिडिअ बानायना लाना फैलायबाय बेखौ गाबोन नोंथांमोनजों सेयार खालामलायनोसैलाय नोंथांमोना गाबोन नायनो रेडि जानानै थादो आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनानै सापर्ट खालामदो आरोना आंखौबो 14% दंबावो बेटारिया मबाइल चार्जआ दायो 14% दंबावो नोंथांमोनखौबो गारनानै माने थांनो बादों आरो ने आङो दासिमबो गोबां लाइभआवहाय नोंथांमोना दंबावोना बेनिखायनो गारनानैबो थांनो बादों मबाइल चार्जआबो गैथ'ला आंना नैबे स्टुडिअ'आवहाय बर्डखौ लागायनाय जायाखै बर्ड थानायमोनब्ला आङो डाइरेक्ट चार्ज होनानै लाइभआव फैनो हागौमोन खिन्थु अन चार्ज होनानै जुदि मबाइलफ्राव खामानि मावोब्ला मबाइला गुदुं जायोलै एसे बोरैबा जानो नागिरो बेनिखायनो आङो बांसिनानो चार्ज होनानै माने खामानि मावा चार्जखौ बख'नानैसो खामानि मावो आङो मबाइलावहाय नोंथांमोना मालाबा ट्राइ खालामनानै नाय मबाइलखौ चार्ज होनानै जुदि मबाइल सेरबाय थायोब्ला मबाइलफ्रा गुदुं जायोना बोरैबा सर्टबो जालाबायनो हागौ बेनिखायनो नोंथांमोना जिमान हायो मबाइलखौ चार्ज होआलासिनो खामानिखौ मावनो नाजा आरोना आरो बांद्राय मबाइल नायोब्ला मेगना गोजा गोजा जायो खावलायफ्रा बुयो मोखांफ्रा बुयो
बेनिफ्राय आरो हराव उन्दुनो ओंखारा जायो। आंहाथ' बिदि जानानै दं दा मबाइल नायनानै एकदम गाज्रि अबस्था जाना दं दा। माथो खालामनो नोंथांमोननो कन्टेन्ट भिडिअ इदिट खालामनायावनो आंहा माने मालाबा 2टा 3टा जालाङो। दिनैसिमबो आङो माने थानवेलफोरखौ बारा मोजां खालामनो रोंबावाखैसो होमबाबो नाजागासिनो दं आंबो बेफोरखौबो मोजां खालामनो। 14% दंबावो बेटारिया। दसे सम नोंथांमोनजों थाबावनो हागोन। गोलोमबायलै नोंथांमोनजों सावराय बिदिब्ला नोंथांमोन लाइभखौहाय दोनथ'नोसै ना? बिदिनो लोगो मोनलायबाय थासिगोन बिदिनो नोंथांमोनजों सावरायलायफैबाय थागोन बिदिनो माने नोंथांमोनजोंहाय खबर लालायबाय थागोन। गेजेर गेजेर माने सम सम नोंथांमोनजों फैनानै खबर लालायबाय थागोन बिदिनो नोंथांमोनहाबो भिडिअ'फोरखौ नायलांबाय थादो आंनि भिडिअ'फोरखौ माबायदि फैयो सापर्ट खालामलांबाय थादो। बिदिनो आरो गेजेर गेजेर लाइभ फैनानै नोंथांमोनजों सावरायबाय थागोन। गावनि फंबाय साननानै सापर्ट खालामलांदो। लाइन माने फ्लास लाइटआ मबाइलनि फ्लास लाइटआ गोमोरबायलै बेनिखायनो माने मोखांखौ ओरै खोमसि नुजोब्बाय खोमा ना नोंथांमोना? ओंखाम उखैबायलै नोंथांमोन ओंखाम जाहैनोसै ओंखाम जानानै एसे भिडिअ इदिट बानायनांगौ दं। एसे भिडिअ इदिट बानायनोसै। गाबोन आपलड होनोसै फुङावहाय नोंथांमोना नुनो हागोन 9टासोआव दिनैनि माने आङो दहाय थानसालियाव थांदोंमोन जोंनि बेयावहाय माने एसे भिडिअ'फोरखौ बानायना लाबोदोंमोन आङो गोबाव सम जाबायमोन ना नोंथां मोनजों आर'ज भिडिअ लाबोयैया थानसालियाव थाङैया बिदिनो दिनै थांनानै लाना फैलायबाय गाबोन नायनो रेडि जादो। आरो गोदान रादाय चेनेलखौ साबसक्राइब खालामदो बिदिब्ला आङो लाइभखौहाय एसेयावनो दोनथ'नोसै बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन नोंथांमोनजों बिदिनो सावरायलायबाय थागोन नोंथांमोनजों बिदिनो माने लाइभआवहाय खबर लालायबाय थागोन। नोंथांमोनहाबो आंनि भिडिअफोरखौ नायनो दाबाव सापर्ट खालामब्लानो जाबाय नायब्लानो जाबाय। ,13% दंबावो नोंथांमोन 13%। चार्जआहाय 13% ल'थारसै मबाइला। आरो 10% जाब्लाथाय दोननोसै ने नोंथांमोन दिनैनि लाइभखौहाय। दायो माने 13% दंबावो एसे नोंथांमोनजों दसे सम थाबावनोसै। लाइनाथ' नै दा अखा सखा बिदि एसे हायोब्लाथ' दा थाङोब्ला आंहा जारला जागोन बेनिखायनो लाइन थानायावनो चार्जखौबो होना लाखानाया एसे मोजां जागोन आंना। इनभारटारबो गैया बेटारिबो गैया बायनो हायाखै फैसा थाखा गैया इनभारटार बायनो बेटारि बायनो। 12% दंबावो। आसा खालामबाय नोंथांमोन माबाफोर जुदि आंनि नैबे लाइभआवहाय गले गले बुंदों आङो खावलायदों आंनि सायखं ब्लग चेनेल नायगिरिजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे लाइभआवहाय जुदि आङो माबाफोर गोरोन्थि माने हमदांस'हायै बाथ्राफोर बुंफ्लांबायब्ला गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय दिनैनि बे गोथार मंगलबार सान बे मोनाबिलि समाव साफ्रोमनिसिमबो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै। बेटारिया दायो 12%। 12% दंबावो। गैथारला जोबथारसै माबा 12% माने दानो थ्रुं थांगोन इयो।
12 दुइ मिनिटसो थाजाबावगोन आरो 2 मिनिटसो थाजाबावगोन नोंथांमोनजों दसे सम थाजाबावगोन। समाबो जाबाय समा 8:25 जाबाय सोरबा सोरबा ओंखाम जानाय सम जाबाय जानांगौना जादो मा ओंख्रि संखो नोंथांमोनाथ' खिथाहरदिया कमेन्टबो खालामदिया मा ओंख्रि संखो मा ओंख्रिजों जागोन ना बेदर गैयाबाथ' जायाना आंहाथ' आरो अमा बेदर जायै जायै ससे लामाखौ थाबायनो हाला माने एसे थाबायबानो गोलोमदै गलाबायग्रा जाबाय गारनांसिगोनसो ना बेदर जानायखौ देहाखौ गोग्गो लाखिनोब्ला बारा ना बेदर जाबाय थाबाबो जाया मिरामिस जानो नांगौ दै सोमना जानो नांगौ बांद्राय ना बेदरफोरजों गेलेजायालै देहानि जोबोद खस्थ' खालामो। थ' बिदिब्ला दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन जै बर' हारिनि गोजोन्थों।